खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव बरायना लाबाय भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होदो आरो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो मानोना नोंथांमोननि बे लाइक आरो नोंथांमोननि बे कमेन्टआनो आरो साबस्क्राइब खालामनायानो आंखौ बिराद गिदिर मोनसे थुलुंगा होयो जे आं जेरै बेनिफ्राय माखासे बेबायदि गोदान माखासे मटिभेशनेल जेनोखि भिडिअफोरखौहाय नोंथांमोननि गेजेराव जेन' लानानै फैनो हायो बेनि थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जायो फैदो अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै स' आं बेखौसो मोनसे सोंगोन नायदों जे नोंथांमोना जे आंनि भिडिअखौ नायदों बे नायग्रायाबो नोंथांमोनाबो दङ नामा जे नोंथांमोना जिउआव तास गेलेग्रा जुवा गेलेग्रा ओमफ्राय बिदिनो बांद्राय निसा जाग्रा बेबायदि मानसि दङ नामा दङब्ला भिडिअखौ जोबजासे खोनासंलांबानो जाबाय नोंथांमोननि जिउआ बिराद गिदिर हेल्पफुल जागोन आरो जिउआवनो साक्सेस जाहैगोन आं बेखिनिखौ आफा इसोरनाव आं सिगांग्रो आङो आसा खालामनानै लाखाबाय बाथ्राया जाहैबाय मा नैबेखौ जों सिगां सानग्रोनांगौ सिगां नोंनि मेन्टेलिटिखौ जों सिगां सिन्था खालामगोन बे नोंनि बे मेन्टेलिटिया जुदि नोंहा थिगब्ला नोंनि गोसो गोरबोनि जेरैखि मोन्दांथिफ्रा नोंना जुदि साफाब्ला नोङो जिउआव साक्सेस जागोन मारै होनना बुङोबा दिनै जोंनि गेजेराव जों नुदों सोरनिबा फिसाया माने अबेबा बिफां सिङाव अबेबा औवा सिङाव नङा होमब्ला बबेबा सोरनिबा बबेबा हाबाफ्राव मा दैनिक जुवा गेलेयो तास गेलेयो जुवा गेलेयो तास गेलेयो थैनानै फैयो बेराफारसेथिं मा जायो बिनि बिसिया जिग' खामानि मावगासिनो दङ दा बेबायदि थासारि मा नोंथांमोननि ओनसोलावबो माने भुगिबायदों नामा जुदि भुगिबायदोंबा बे भिडिअखौ बिथांमोननि शेयार खालामनानै हो बिथांमोना खेबसे नायना लाथों बिनि उनाव गावखौ रियेलाइज खालामगोन आरोना नोंसोर नाय गोबां दिनै मानसिफोर दं बिथांमोना जाहैबाय मा सानफाथोलो दिनै खामानि मावो गावनि न'खरखौ दैदेननो थाखाय खामानि मावो हाबा हुखा नागिरो थेवब्लाबो बिथांमोनहा दिनै गावनि न'खरखौ मोजां रोखोमै दैदेननो हाया मानो हाया सानना नायदो अब्ला नोङो दिनै सानसे थोलो नोङो दिनै केराम गेलेनानै तास गेलेबाय थानानै लुदु गेलेबाय थानानै मा नोंनि न'खरखौ नोङो मा फेदेरनो हागोन फोथांनो हागोन नोंनि बिसिखौ नोंनि फिसाखौ नोंनि फेमिलिखौ नों मा मोजाङै दैदेनलांनो हागोन जिबनावबो हानाय नङा ओंखायनो आं बुंदों दिनै नोंसोर मा खालामगोन जायफोर गोबां जुवा गेलेयो गोबां तास गेलेयो गोबां बिदिनो केराम गेलेयो बिसोरथ' मा जौजों निसाजोंथ' थाखायोखा नङा होमबा निसाजों थाखायो बिसोरो होमब्ला बिसोरनि न'खरा माबोरै मोजां जागोन दे फंबाय बिनानावमोन आरो आदामोन आरो आदैमोन मादैमोन आं बयखौबो बुंदों नोंसोर बैसो गासिबो बैसोनि मानसिखौनो आंबो बुंनो नागिरदों मानोना जेसेबां आंनि जिउआव एक्सपिरियेन्स दं बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन मानोना गेले आंहा गेलेनायाव बुंनांगौ गैया नों लुदु गेलेयो ना तास गेलेयो ना नोङो केराम गेलेयो गेले बा ना जौ लोङो नों लों नाथाय मानसिनाव मोनसे सिमा थानांगौ लिमिट थानांगौ नोङो केरामखौ गेलेयोबा जास्ट नोङो एसे एनै माने माइन्डखौ रिफ्रेस खालामनो थाखायल' गेले केराम गेलेबानो फैसानि गेलेनांगौ बेथ' नङाना तास गेलेयो जोङो फैसानिल' गेलेयो माबा मोनसे गेलेयो फैसानि गेलेयो ओरैबायदि मानसिफ्राव निसा जायो बेफोर मोनसे गाज्रि निसा दा बै गाज्रि निसाखौ जोङो जोंनिफ्राय जोंनि गोसोनिफ्राय जों होखारनो रोंनांगोन मानोना नोंहा संसार दं नोंनि संसार दं नोंनि फिसा दं नोंनि दिनै न'खर जानायनि दं आरो जायफोर सेंग्रा दं नोंथांमोनाथ' मा संसार जानांगौ दं हिनजाव लानांगौ दं गथ' गथाय खालामनांगौ दं न' बां लुनांगौ दङ नों मानो सानाखै नों बिदि सानफ्रामबो तास गेले जुवा गेले केराम गेले सानफ्रामबो जौ लोङै नोंनि न'खरखौ नों दैदेननो हागोन नों सानदों ना मा हागोन हानाय नङा दिनै नों नाय नोंनि न' खाथिनियावनो नोंनि न' उसुंसेनि मानसिफ्रानो दिनै सानफ्रामबो जिग' दिनै हाल मावनानै जागासिनो दङ बिथांमोनानो ओरैबायदि खस्थ'जों गावनि न'खरखौ दैदेनगासिनो दं अब्ला नों दिनै सानसेयाव नों थोबसेबो खामानि मावा नङा होमबा नों सानफ्रामबो जौ जुवा गेलेनानै केराम गेलेनानै नों सानफ्रामबो समखौ बारहोबाय थायोबा नोंलाय नोंनि न'खरा बोरै गोजोन जागोन नोंबो दैदेननो हागोन बिदिजों मालाबा हानाय नङा बे आं नोंसोरखौ रायनाय नङा माने नोंसोरनि जे बावनायखौ आं नोंसोरखौ रिमाइन्ड खालामनानै होदों थारमाने रिमाइन्ड थाल लानांगोन मानोना मानसिफ्रा दिनै देरनायनि सिमां नुयो नोंहा मा बेफोरबायदि गेलेनानै गावनि मेलेमखौ नस्थ' खालामना लानोसै साननाय हनायखौबो नोङो सेबावसो लाङो गुवा लेभेलाव लांनो हाया दै सब समाय बेफोरबायदि मानसिफ्रा नेगेटिभ सानो नेगेटिभ आं होनो नोंबो जुदि नेगेटिभ सानग्रा जाहांबायबा बिदि तास जुवा केराम गेलेनानै दानो नों गावखौ हमदांनो सोलोंदो दानो हमदां नों दाबो लामा दं नोंहा बारग'नायनि मोजां लामायाव थांनो हानायनि गुवार फिल्डआव नों बेरायनानै खामानि मावनो हानायनि समाजजों गोरोबना खामानि मावनो हानायनि नोंहा दाबो फिल्ड दं दे मालाबा कालि फुजायाव मालाबा लक्ष्मि फुजायाव मालाबा फुजा फोरबोनि नामाव सानसे गेलेनाय बा साननै गेलेनाय बेफोर आलादा बाथ्राफ्रा गेलेनांगौ दे बेफोर जाहैबाय मा इसोरनि मुङै लानानै जेनेबा दान हिसाबै गेलेनायसो ना बे जाहैबाय जास्ट बे गेलेबाय गेलेदो दा बेवहाय आंहा बुंनांगौ गैया
दा नों सानफा थोरो जेबो मावा दाङा गेलेनोसै बिसिजों दावराव जानोसै मालाबा बिसिजों केराम देख्रुब जानोसै मालाबा थास बिसनानै हैजानोसै लोगोफोरनि सिगाङाव नोंखौ जिग' रायजाहैनोसै बेथ' नोंनिसो दायखाना बिसियाथ' रायखागोनब्रा दिनै नोंनि हिन्जावा न'आव थानाय न'खरनि गोबां खामानिखौ मावगासिनो दङ दै दिनै नोंसो फाल्थु जागासिनो दङ ओंखायनो जों बे सरखौ गारनांगोन फंबाय बिनानावमोन फंबायमोन आदामोन आदैमोन आमाइमोन आं नोंसोरखौ बुंदों आरो जे दसे सम गेलेनायखौ आंहा बुंनांगौ गैया आं दहाय बुंखादों दसे सम गेले माइन्डखौ रिफ्रेस खालामनो थाखाय नाथाय बेबायदि गेलेनानै दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा संसाराव गोदाव सोराव जाबाय दै गावबो मोजां लेखा फरायनो हादिया गावनि गथ'खौबो मोजां फरायनो हायाखिसै फोरोंनो हायाखिसै मानो हागोन बेलाय खामानियानो गैयाबो नों खामानिखौनो मावाबा बोरै हागोन नों दाना बोरै नोंनो गोदाव सोराव गथ'खौ खांगारनानै दैगारनानै गारनाय बायदि खालामना होनोसै स' जों बे आयदानि सायाव जों बयबो सिरियास जानांगोन आं बेनिखायनो बेफोर बाथ्राखौ बुंदों जे बांद्राय तास गेलेयो लुदु गेलेयो जुवा गेलेदावोबा मानसिनि साननाय हनायफ्रा नेगेटिभ जालाङोलै माइन्डआ मेलेमफ्रा थौले जालाङो गोसो गोथौ जानो हाया रागा जोंग्रा जालाबायो हरखाब रागा जोंग्रा हरखाब मोनसे बुङो रागा जोंग्रा खुदिरा माइन्ड जायो जों जाय मानसिनाव बांद्राय खुदिरा दं बे जोबस्राङो गावनि रागाजों गाव जोबस्रांखागोन बेयो मिथिबाय बेखौ जेबो खालामनाङा गावनि रागाजों गाव जोबस्राङो माने गावखौ थाब कन्ट्रल लाबोनो हाया बेफोरबायदि मानसिया ओंखायनो आं बुंखाबाय अन्नानै नोंसोर बिदि खालाम आरो जौ लोंग्राफोराबो जेनेबा जौ लोंबाबो लिमिटाव लों दोखो फेलायजासे मानसिफोर नुलायजासे लोंनांगौ बेथ' नङाना आंथ' बेखौ साबजानाय मोना लों लिमिटाव लों बुंनांगौ गैया नोंनि न'खराबो गोजोन जागोन गथ' गथाय गासिबो दं समाजनि बाथ्रा दं ओंखायनो आं नोंथांखौ बुंदों अननानै बे आयदानिफ्राय नोंसोर गोजानाव थादो जौ जुवा गेलेनाय आरो गेलेयोबाबो सम बादि बिदिनो दसे सम गेले माइन्डखौ रिफ्रेस खालामनो थाखाय बिनि उनावहाय गावनि खामानियाव नांथाब खामानियाव नांथाब अब्ला न'खरा गोजोन जागोन स' आं बेखिनि बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामबाय लोगोफोर थेंक इउ